बिथांनि जिउमानि थाखाय जोङो बिथांनि जिउमाया जेरावखि थाया मानो आलो गोजोनै थाहैथों जों बेखौनो आरज गाबो। बेजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोर मुंख्लंफोरा गावसोरनि जिउखौ बावलांबाय, जाय बिर जोहोलावजोफोरा गावसोरनि थै बाउसोमनानै बर'फोरनि दिनैनि बे मोननो हानाय सानखौ जर'खायै मोननो हानाय मोनसे लामा दिन्थिनानै होलांबाय। बै मुंख्लंफोरनिसिमबो जोङो गाव गावनि गोरबोनि सिबिनायखौ बावहरो। नै मुंख्लंफोर, नोंसोर जेरावखि थाया मानो जों बर' फिसाफोरखौ अनसायहर। जों बर' फिसाफोरा बेबादिनो गावनि सिनायथि लानानै गोख्रों आगानजों थांनानै थानो हाथों। All right.